এখানে 10 তারিখ অক্টোবর 2024 जों दिनै करबकनि एसडिपिअ तै जोंनि नाजिर साहेब गरंगलबनो तै मन्दिर गात बनाय तै मन्दिर गात नायमनि लगे लगे जोंनि हरे तीर्थमुख मेलां मनि जागा आमो करबक महकुमा प्रशासन बाय खायजागो ब्लक प्रशासन बाय खायजागो गे ताकलाय बेलाय के तैतरम थांमनि बाङै आरो जे तीर्थमुख मेला नि जागा आमर अनेकटा हाकवाक थांखा तारपरे खिथायरा तैलय थांखा आमनो जों प्राथमिकभावे जों दिनै दिनै गुरैनायलाय दङ जे ताकलाय मेला खायनि सिगां बमथि बमथि डेभेलप दंना डेभेलपमेन्ट सामुनि बाङै जों दिनै गत डिएम साबै जों सामुखानि बाङै खालामनाय बिदिसना जों बिस्थायै ब्लक प्रशासन जों महकुमा प्रशासन दायित्वयै दै आन्दोलननि सायख'साय बयबो जाहाथे मेलानो नायथक के खायमानाथै मेलाओ त्रिपुरानि बर'खै रायजोनि थाखानिबो थायो बर'फोर जाहाथे मेलाओ एन्जयमेन्ट खायमानाथै बिराद खायमानाथै ओमफ्राय बाङै साथानाय अरण्य जेरखम भाबे आगे तंमनि नर्मेल सि अक्ट'बरनि साथालायनाय बनि साराबो जों कागजाराव हा लगै तै लुंगा दिगिराव जागादि तिख्लाय मानो ताकलाय साथालायनाय साख्लाय साथारमानि बिजितै जोंनि मेला साथाव खायनि बागै हामबाय